What's up lovely people guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहरफिनबावनाय जाहैबाय। So guys, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालायना लादो, लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालायदो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायजेननोसै। So नोंथांमोननिसिम आङो मैया आं जे बुंदोंमोन बिथाङा गाबोननिफ्राय भिडिअ लाबोसिगोन होनना बुंनाया, नाथाय बिथाङा दिनैहाय रिसार्चआ जोबना होबायनो, ओमफ्राय दा भिडिअखौ लाबोनो हायासै। बेनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाफिनबाय आरोना, मानो होनब्ला नोंथांमोना आसा खालामोन मैया बिथाङा बुंदोंमोन जे भिडिअखौ दिनै लाबोगोन, नाथाय माथो लाबोदिया, बिथाङाथ' थगायबाय होननानै सानगोन आरोना। स' बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाफैबाय आरोना। ओमफ्राय जाय बिथांमोना दासिमबो भिडिअखौ नायनो रोङाखै आरोना, सोरबा ओमफ्राय बुंदों आरोना थगायदों मादों, पासवार्डआ मोनसेबो जाया माया होननानैबो बुंदों सोरबा फेसबुकआवबो आंनावहाय मेसेज खालायदों आरोना, मेसेन्जाराव। ओमफ्राय लोगोसे सोरबा कमेन्टबो खालामदों इउटुब भिडिअआवनो। स' दायो नोंथांमोननो दिनैसिम भिडिअआ 6थाल' जाखादों। 6थायावहाय फार्स्टनिया आङो भिडिअआवहायनो होनानै दंखायो पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4, पार्ट 5, पार्ट 6। स' नोंथांमोना बेखौ नायनानै फार्स्टनिया पार्ट 1नि माबा जागोन पासवार्ड, ओमफ्राय सेकेन्डनिया पार्ट 2नि टेलिग्रामाव आरोना, टेलिग्रामाव होनाय दंखायो, बेयाव पार्ट 1, पार्ट 2 दंखायो आरोना। ओमफ्राय आङो नोंथांमोननो मोजां नायदो, आं माबा अन खालायनि नैबेना बे पार्ट 1, बे फार्स्टनि पासवार्डआ बेयाव जागोन, बे फार्स्टनि गैखाला नै भिडिअआ, मिथियोना। ओमफ्राय बे फार्स्टनि नैबे सेकेन्डनि 4.6 MBPSआ सेकेन्डनि, ओमफ्राय 12.3 MBआ फार्स्ट पासवार्डनि, ओमफ्राय थार्डनिया नैबे 4.6, बेबो 4.6 आरोना, बेबो 4.6, बे 1, 2, 3, बे पार्ट 3नि पासवार्डआ नैबाव जागोन। ओमफ्राय नैबे पार्ट 4 2.8 MB, बे पार्ट 4, ओमफ्राय नैबे पार्ट 5 बेयो 6.4। मोजाङै गोसो होनानै नाय अब्ला बुजिगोन। ओमफ्राय नैबे पार्ट 6, 6थाल' भिडिअखा, पार्ट 6 12.8 MB, बे पार्ट 6। ओमफ्राय दा नोंथांमोना बेखौ अपेन खालामनो थाखाय ओरैल' खालायनांगौ, जास्ट बेखौ खनसे थुदो, जे रासिबोर' खनसे थुदो, ओरै थुदो, अपेनाव थुदो, बे पासवार्डल' थुदलाबायदो, होनबानो जाबाय। बे भिडिअआ अपेन जागोन ना, होनब्ला थुदलाबानो जागोन, बे नङा, भिडिअनि पासवार्डजों सेम टु सेम जानांगोन, अब्लासो नोंथाङा भिडिअखौ नायनो हागोन। बिनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायदो। ओमफ्राय गोसोआव थायाब्ला नोङो आखाइफोराव लिरना लानो हागोन, नङाब्ला नोङो बेलेगफ्राव लिरना लानो हागोन, खाथाफोरजों नट खालायदो, लादो लिरनानै, नङाबा कमेन्टआवहाय थुदो, पासवार्डखौ सेभ बानायदो, कपि पेस्ट खालायबानो जाबाय, जास्ट सिम्पोल। बेखौ रोङा, आरे भाई बिदिखौ रोङाब्ला मा जागोन, सोरबा मास्टाराबो बेबायदि बुजाया, बार मोनसे फराखौनो जावले 100 बार 150 बार फोरोंबाय थाया, बानाय फैयोना, रागा जोंनाय फैयो। स' जिखुनु जाया आं नोंथांमोननो फोरोंबाय। ओमफ्राय दिनैनि पासवार्डआ भिडिअ स्क्रिनाव मोजाङै गोसो होनानै नायब्लानो जाबाय। दा नोंथांमोनाबो सोरखौबा रायनायाव सोरहाबा खोनासंनानै पासवार्डखौ नायनो बावगोनबो, बेनिखायनो दिनैनि पासवार्डआ 12था जागोन। 12था कमप्लिट जाब्लासो नोंथाङा भिडिअनिफ्राय ओंखार, 12था